Praise the Lord. Hallelujah. गिबियाव बयनिख्रुइबो सिगांसिन जोंनि गोथां आफा इसोरखौ हामबायदों। बियो जों बयखौबो अनबाय आरो बे समसिम जोंखौ गथायनो होबाय। फोरबोआ जों बयखौबो अननायखायसो बे समसिम जों गथायना दं। बेनि इसोरखौ हामबायदों। लोगोसे बे समाव आंनि गोसो होनायखौ नोंथांमोन बयनिसिम बावबाय। आङो गुसुङै सर्ट मेसेज नोंथांमोननिसिम लाबोनो सानदों। दायो जोंनि जे जिसु ख्रिस्ट'नि जे दुखुनि दिन बा जोंनि पापनि थाखायहाय क्रुसाव सैनांनाय दिना फैगौ। जों बयबो जिसु ख्रिस्ट'जों दुखुआव बिनि दुखुआव दुखु जाफानो हानाय बायदि जों गाव गावखौहाय जों थामथिम खालामनि लोगोफोर। मैया खिजुर परब जानानै थांबाय। जों बयबो प्रभु जिसुखौ मान होबाय, हसाना होननानै हालेलुया होननानै जों फोरबोखौ मान होबाय। बयबो गावबा गावनि चार्चफ्राव फोरबोखौ नांगौ बायदि जों बाख्नायबाय। दायो बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानि थाखायहाय दुखु सैनांदों एबा जिसु ख्रिस्ट'आ बे संसारावहाय क्रुसाव थैनानै जोंनि थाखाय बेसे गिदिर गहोजानायनि लामाखौ होबाय। जिसु ख्रिस्ट'नि थैनायजों जोंनि गासै मानसिनि पापफ्रा गहोजाबाय। जों मावनाय पापफोरनि थाखाय जों मानसिया थैनांगौमोनब्ला बेसेबांबा खहा जागौमोन। नाथाय प्रभु जिसु ख्रिस्ट'आ रावखौबो खहा खालामनो गोसो जायाखै। जों बयनिबो बुहुमाव थानाय मानसिफोरखौ रैखा खालामनो थाखाय, जोंखौ गावनियाव खौसे खालामनो थाखाय, जोंनो सक'नायखौ होनो थाखाय बियो इच्छा जाबाय। दा बेनिखायनो जोङो मिथिगौ बयबो जिसु ख्रिस्ट'आ 40 दिन 40 हर उदै बासिनानै दङ। जोंबो बिजों खस्थ' सैफानानै जोंनि फैगौ गुड फ्राइडे समाव जों बयबो उदै बासिनानै फोरबोखौ जों मान होनो दानिफ्रायनो जों थामथिम जानाय लोगोखौ जोंनि थाखाय एसेबां 40 दिन 40 हर फोरबो जिसुआ उदै बासिबाय, जोंखौ फोरोंबाय, जोंबो सोलोंनि आरो बे उदै बासिनायजों सैताननि गासै बोलोफ्रा जेनबाय, बिजों जों देरहानायखौ मोनबाय। दा बेनिखायनो जों बयबो गाव गावनि गोसोखौ जों थामथिम खालामनि जे जिसु ख्रिस्ट'आ जे दुखु सैनोसै, बेनि थाखाय जों बयबो थामथिम जानि। गुड फ्राइडे अर्थात गाहाम सुक्रुबार, बियो जोंनि थाखायहाय मोनसे सोमोनांथाव मोनसे दिन। बे दिना बयबो बुहुमनि मानसि जाथिफोरनि थाखाय मोनसे सोमोनांथाव मोनसे दुखुनि दिन। फारसेथिं गेदेर मोनसे जोंखौ गहोनायनिबो दिन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव बे दिनाव थैनायनि दिन। आंनि अनजाग्रा लोगोफोर, जों बयबो जिसु ख्रिस्ट'खौ फोरबो होनानै जों बिनि बोसोनाव बिदि आंनि थाखाय बुग्लिजाबाय, बिदि जोंनि थाखाय, आंनि थाखाय, जों बयनिबो थाखाय, जोंनि पापनि थाखाय बियो क्रुसाव दोजागोन, बुजागोन, सोजागोन, बुख्रेबजागोन, क्रुसाव आलायजागोन। बेफोरनि थाखाय जों बयबो जों गोथौवै साननि। मानोना जों मावनाय पापनि साजाखौ जों लानांगौमोनब्ला जोङो बेसे सैनांगौमोन। नाथाय गासैबो जोंनि बेक्तिगत जिबनाव, जोंनि न'खराव, जोंनि गासै समाजाव जों गासैनिबो जिउनि बासायनायनि दायित्वखौ प्रभु जिसुआ लाबाय। बेनिखायनो जों फोरबोखौ मान होनो, प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ जों बरायनि, लोगोसे बिनि दुखुआव जों दुखु जाफानि, जों आर'ज खालामनानै इसोरखौ मान होनि। आरो जिसु ख्रिस्ट'आ मानि थाखाय दुखु सैदों,
बियो मानि थाखाय क्रुसाव थैनांदों बिनि सोमोन्दैबो जोङो बयबो गुबुनफोरनो खोन्थानो मानोना बियो जोंनि पापफोरनि थाखाय क्रुसाव दोथाबजागोन बुग्लिजागोन क्रुसाव दोथाबजागोन बे थैगोन आरो फबजागोन बे सानथामनि उनाव बियो सिखारफिनगोन बेखौ जिसुआ गावनो बुंखानाय दा बे जिसु ख्रिस्ट'नि सिखारफिननायावबो जों बयबो रंजानो थाखाय थामथिम मानोना जों जोंनि लोगोफोरखौ खोन्थानांगौ जिसुनि सिखारनायखौ लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय हरबाय आरो बे गुड फ्राइडे समनि थाखाय बे जिसु ख्रिस्ट'नि दुखुनि समनि थाखायबो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो जों बयबो गुड फ्राइडेखौ बे 2024नि गुड फ्राइडेखौ जों मोजाङै मानिनो हानाय बायदि जोङो जिउजों मोजाङै बेखौहाय बेनि दुखुआव जों दुखु जाफानो हानाय बायदि जों आर'ज खालामफानो गुबुनफोरनि थाखाय हानाय बायदि जों थामथि जानो हामबायसै इसोर नोंथांमोन बयखौबो जों साफ्रोमखौबो बे 2024 बांसिन दैदेनलांनोसै थेंक इउ प्राइज द लर्ड हालेलुया